नै मानोथो लेंहरलायखो जोंखौलाय मानिथो मिथिं खुंनो लेंहरलायखो आयै मामोनबा र'ब्रा र' माथो जेब्लायबो आथुर देनाय बांद्राय सम होबाय थानो हायालै आङो मानो लेंहरदों थाब फोरमाय बाथो बेफोरखौ आयै मामोनबा ओमफ्राय आबासान बायदि जानांगौब्रा आबा मालायजों रुजुनाङा आंखौ नै बेबो मालायजों रुजुनाय जायोना नोंसोरलाय सानैबो जोंनिनो औलै आयै बुंनाङा बिदि आथु मेहेराबा आंनि बानलु राजा जाग्राफोरानो गन्थंफोरानो जेब्लायबो थाखायो आरोथ' माब्लाबा जों जमायैबो थानांगौना फेमिलि रायलायनांगौथ' औथ' आबासना रायलायबाय थानो बायो आङो बादोंनालाय थांदोब्रा हा नै नोंसोर नाबाथाय बाराखौबा बावनो नुगोनलै आङो दे जेबो नङा दे उन्दुब्लाबो जोंहा नोंसोर गथ'फोरजों रायलायनो मोनोब्ला बेसे गोजोननाय मोनो ओमफ्रायथ' सेंग्रा देरबायना आङो होमबालाय हाबा जादोना सानाबा लागोन र' मोना सानैबो मोना थ' आबा मेहेर नोंसोर गथ'फ्रा जेसेबांखि सेंग्रा गिदिरानो जाया मानो नाथाय थागोनथ' नोंसोर जोंनि थाखाय उन्दैयानो ना जालायबाय बेना नै ओमफ्राय जाबायबा थांसैलै आङो थाङा दे दसे जिरायबाव आरोहाय बाबाय आङो दे आं दंलै आयै आयौ आंनि आबासना सानाबा नोंसोर सानैजों बिदिनो थानांगौब्रा आबा ओमफ्रायथ' सानैजों रायलायबानो जायोना नाङा दे जों बिदिनो अके नोंनि फिसाला बेनोथ' आरो ओमफ्राय जेबो गैथाराबा नोंसिनि लाभ स्ट'रिखौनो खोन्थादोलै खोन्थाबालाय खोनासंगोनलै आयै आयु दे जागोन दे बाबा सनामोन नोंसोर गोसोबालाय माब्लाबा खिन्थागोन ना बिफा नंगौना नै बाबामोन जेने थेने नानि लिसाखौबो न'आव लाबोफिनथारनांगौ जोंहा बेखौलाय लाबोखागोन ना गावनि न' थानानैलाय माथो बेलेगनाव थानांगौ फैगोन माने फैगोन आरो बेनोथ' आयै न'नि गथ'आ गोजानाव थायो बेफोरबायदिबा गोसोफ्रानो मोजां मोनलायलाङा जब बे आदानि थाखायनो जाजोब्बाय औ नंनायालाय नंगौ दाथ' ओमफ्राय इलिसाखौ गावसिनि न'आव लेंहरफिनबा मोजांसिन जासिनगौमोन ना नों दुखु मोनबा बोरैबा मोनफालायोलै ओमफ्रायथ' जायखि बुङा मानो जेबो मोनालै आङो बास नों जे बेबायदि गाज्रि मानसिनिफ्राय बारग'नो हाबाय बारग'बायलै जिउनि लोगोरिथ' जानांगौब्रा नाथाय बेबायदिसो आरोना जाय नोंखौ फोथायनायजों लोगोसे नोंजों जेब्लायबो हेफाजाब होयो जाय नोंखौ थुलुंगासो होयो बेबायदि जबरदस्ति मोजां मोनाथ' बे मानसिया जे नोंखौ जबरदस्तिसो बिदि लांदोंना जाय मानसिया बिदि खालाम बे माब्लाबा मोजां जानो हायालै अननायखौ सोरबा बेबायदि मोनोना जेराव मोननै गोसोआनो गोरोबलायाबा माथो अननायब्रा अब्लाबो नोंखौ बिदि जानायखौ दुखु मोनदोंलै आङो बेनिख्रुइ साबसिन लोगोरिखौनो मोननो हागोनलै नोङो नाथाय बेजों नङा ओमफ्रायथ' आंनि गोसोआवबो नोंखौ लानानै फिलिंस दंलै नंगौब्रा नंनायालाय नाथाय नोंनिफ्रायथ' नंखायाना दाथ' आं माब्लाबा बिदि जबरदस्ति मोजां मोनखायालै ओमफ्रायथ' मिजिं बिमायासो आंना माबा बुंबाय थाबायलै इलिसाखौ लानानै दा बिदि माबा खोनाबावबाथ' सेसखासै बादलै जेबो खिन्थाबाय थाथ'ला आङो कलेजफोरावबो फैफिनब्लासो मोजां मोनसिगोन बे गोसोखौ आइ हप गासैबो बावगारनानै नों थाबैनो मोजाङाव फैफिनो सासेयाबो आरो डिस्टार्ब खालामाबानो जाबाय सानाखौथ' नङलै नाथाय मा खालामग्रा फाग्ला गोसो बायदि एकदम गोसोखांफाबाय थायोना गोसोआवल' दोनोना मालाबा बुंनोबो हागोन दे आङो जाम्बा खालि आं बायदियाथ' बोरै नोंनि जानो हानोब्रा नै निउ इयाराबो फैथारसै माथो ओमफ्राय बा दानाथ' प्रब्लेमा बेसो एबार निउ इयाराव बहाथो थांबावनांगौ जाखोलै प्लेनिंआथ' दाबो जेबो गैथ'वा ओमफ्राय उफाय नङा उफायबाथ' थांखानांगोन ना नङाबा बोरै जानोलै लोगोफोरखौ एसे खबर लाखानांसिगोनलै फुरा थामाम इन्जय खालामनांखागौ बे बोसोराथ' जेन थेन थांथोंसैलै बांद्राय मोजांबो नंखाया मा जालांखो दिनै दसेनो आंनि आइयाबो जेल जानांबायना बे बोसोराव आरोथ' मा बुंथ'लासै आङो दे आरो जेबो नंला बांद्राय गोसोफ्रावबो लाथाबबाय थानो बायोलै आङो मागोना जेब्लायबो मेहेरा हेपि थायो माथो आयं हिनजावखौबो नुथाराखैलै आङो न'निफ्राय खारबायसो नामाब्रा माथो बिसासफ्रा दानि जुगावलाय जेखि जाया मानो बे बोसोरखौबो फुरा बरिया बिदाय होखागोनलै आङो इन्जयल' खालामखागोनलै
आरो निउ इयारखौथ' माथो होनबावनो बे निउ इयाराव साला आंना सेटिंआ बेजों जाबा हामगौलै आंनि हाथरखिजों गोसोफ्राबो मोजां मोनगौमोनब्रा जाखानांगौ लोंखानांगौलै गाबोननि दिनखौथ' नुवाखैना जोङो बेबा दसेनो मा जानानै थाङो मा फात्तालै मेरना लोंबाबो लिमिटफ्रा मोनथिखायोब्रा आङो आरोथ' माने आङो जेबो हांमाफोर गालांनो गोसो गैथारा आरोना लाइफआलाय माथो भरोसाब्रा दानो दं दानो गैया बेखायनो आंनि लाइफखौ लानानै आं एसे सिरियास जायालै बा बेथाबा जालायबाय सुरु नोंना औथ' बिदा मानसियानोथ' माने नोङो सोलायनो रोङा आरोना बेबायदि दिन्थिनानै मा देखायनो सानोलै नोङो माथो जालायखो नोंहालाय लोंनोबा लोंनो बुंब्रा माथो प्रब्लेम जालायखो नोंहालाय बिफा दुगानि फिसालाथ' बेखायनो आखलफ्रानो सोलायनो रोङा ओइ ब्रादार आंनि आफायालाय नोंबो आफाखाना आंहाथ' आंखौ सिन्था जानो दरखारानो गैया आरोथ' मानो सोलायनो आंलाय जेरै दं मेरा हेपि अ रियेलि या ब्र' आंना रावनिबो थाखाय गावखौनो सोलायनो दरखार गैयालै नाथाय आखलफोरा बारा थिग नङाबा सोलायथ'नांगोन ना जेरै दं बिदिनो मोजां आंना आरोथ' आं गावखौनो रावनिबो थाखाय सोलायनो जेबो दरखार साना बेफोरनि गोनांथिबो गैया आंहा मानो होनोबा लाभ माइसेल्फ जाम्बा नोंनि मोजांनि थाखायसो होनदोंब्रा बेफोरबायदि लोंला जालाया बारा थिग नङा मोनथिबायना नंगौना दा मालाबा समाव नोंबो बिदि जायोबालाय मालाबाबो जाया आरोथ' ब्रेकआपफोर जायोबा सहायनो हागोन ना हायालै आंनाथ' सोलिजोबखायोलै एसे मोजांलै ब्रादार मालाबा गोसोथोनायफोरखौ मोनैनि जौ फाग्ला जायाबानो जाबायलै बेबायदि समा मालाबाबो फैया नुगोन र' बाय थाथ' होनबा नोंहा बाजैखौ लोगो मोनसैलाय नामा माथो डेटआव थांसैलाय नों बाजैखौ कफि लोंहैनोसै OMG जाय मानसिया गावखौ सानालासिनो गुबुननि खोथासो बांसिन सानोना बे मानसिनि जेबो भेलु गैयालै दानि जुगाव बेखायनो रावखौबो सानाना आंखौल'सो सानो आरो जाय जेसेबां जिउआव मोनदोंना बिनि बेसेनफोरखौ बुजिनो रोङाखै जायहा गैया बिसो मिथिगौ गोजोननाय बहाथो मोनो गोजोननायखौलाय खुसिखौथ' नागिरबाबो मोनालै खुसि आरो गोजोननाय मोननो थाङा माथो आरोथ' साला मोनसे दंबावोना मोजां समावलाय नों गासैखौबो मोनगोनलै नाथाय गाज्रि समाव सासेखौबो मोननाय नङालै नों लोगोआव ओरैनोथ' पार्टि जानाय लोगो जेरावबो मोननो थांगोन गासैबो खुसि समावनो मोनगोन आरोना नाथायबा हले मानिबा नांगौ जायोना रावबो सासेखौबो मोननाय नङा मोनथिथारबायब्रा आङो दाना मोनथिनानैसो बुङोलै मोनसे हास्थायनायाथ' आंनाबो दंमोनब्रा नाथाय जानांगौ दा हांगारसो जालांबाय दां हेपि फेमिलि ना नाथाय नङा जोंनालाय आनहेपि जाखागोन दा आंथ' सोरां बिफा सानसोरांबा गासैबो खुसिखौ होबायना नों आंनोल'सो होआसै नोंखौथ' माथो सिगां हास्थायबाबो मोनाखैलै आङो सोरां बिफा फिसाला गिदिरखौल' बांसिन अनो नालाय बेखायनोथ' जायहा बिफानि अननाय मोनाखै बेसो मिथिगौ दा आंनि मेहेराबायानोथ' मा जाथारखो होमबा न'आवनो फैनो बाग्रासो जाबाय मानसियानो नङा माने आं गैयियावबो फैखायाखैनो आरोथ' दाबो मानसियानोथ' जाखोमा बेलाय नै माया आइ माथो जाखो आयै माथो जाखो माने जानानै थांनायफोरखौ बावजोबदो आइ गासैबो बाथ्राफोरखौनो एखेबारे बावजोबथारदो मोनसेबो गोसोआव दालाबोफिनसै हाजि जानानै थांबाय आरो ओमफ्राय आंनि फिसालायाथ' न'आव फैयासैना आयै दाबो दे फैगोन दे आइ हा गावनि बिमानिफ्राय बेसेथो गोजान थानो हानो बिमालाय ओमफ्राय नोंलाय माथो सानखो दा गासैबो बावजोबनानै गोदान जिउखौ सुरु खालामफिनदो आइ दाथ' आबौ मेहेराबो देरखाबायानो दाथ' नोंनि लाइफआबो जेबोआनो जायाखै दाबो बेखायनो दा नोंबो गावनि फारसेबो सानदो आइ मा बुंनो सानदों नोंलाय आयै दा नोंनोबोथ' जिउआव थांनानै थानो थाखाय सोरबा नङा सोरबा लोगोरिनि सासे गोनांथि जायोना So what? माथो जाखो दा हनै नोंना सोरां फिसाइ मोजाङाबो मालाय जुरिजों मोजाङै मोजां संसार जागासिनो नोंनाल'सो आस'खान्दा जानानै थाबाय बेजों डिभर्स खालामनानै गोदान जिउ सुजुफिनदो नोङो प्लिज मम बेफोरनि सोमोन्दै आं जेबो रायलायनो सानाखै आरो आं जेरैखि थाया आंनि गोसो आरोथ' मेहेर बाबा दंखायोआनो ना एसे निउसफोरखौबो नायनोसैलां होमबासो मोनथिया आरोलै मा सोलिगासिनो दिनैबा आरो मा निउस खोनानो मोनोलाय दसे निउसखौनो नायथ'नोसै आं सोरां खुलुमबाय दिनैनि खौरांखौ मा नायगासिनो नोंलाय रौराजुरि आरोथ' दिनैनि ब्रेकिं निउस
खौराङाव मिथिनाय बायदिब्ला लावगा होननायनि बिसिया मैयानिफ्रायनो गोमानानै दङ। दा बिथाङा गावनि अनसुलि बिसिया न'आव गैयैनि जाहोनाव गोबां दुखु फोरमायदों। आयु नै सोरां मा निउस नायलाबाय थायो नोंलाय? गोदाव सोरावनो माबा नुबाय जुरि नुबाय निउस नायबानो खालि खारनाय दंबायना मा जाबावनांगौ जाखो बिथिंलाय? मा जानो आरो दे नोंबो बेफोरखौ नायै नायै सोलोंनाङा दे। ओइ अबाव नङा माने खारनाया दं मानो खारोफालाय जुरि मा मिथिगौ आरो आंलाय जेसेनो बेबायदि दाजाथों होनो जासिनसै नङा होमबा? औ नंनायालाय नंगौ अब्लाबो माथो खालामनो हानो आरो खायसेनि जिउआव जानायखौलाय। बेनोथ' आरोलै दे ओमफ्राय थांद' बहाथो थांनांगौ जाखो आंलाय? बहा थांनो माने बेदरानो फै हाथाइनिफ्राय। ओइ बादोंलै आङो। नै बेफोरबायदि बानानै बोरै जानांगौ जाखो? दे गोख्रैनो थांनानै लायनानै फै। ओरैनोबाबो नोंलाय जेरावबो थांथ'खानांगौना दालाय। बादोंमोनलै आङो। बानानै मोनजाया सोरां थांना फै। दे आरो होमबालाय। ओमफ्रायथ' जोंना बाजैया माथो फैमारासैलै माबाफोर खिन्थादों आदाया? ओहो जेबो खिन्थायाखै। दाथ' आंहाबो सोंनो हानाय नङा मानो होनबाथ' आरो बाजैजों रायलायथ'जालै आंहाबो बिदायानो असयबो जालांबायना। दे जेबो नङा दे आंनो खबर लागोन। ओरै फैलाय जुरि। मानोसै? ओइ फैदोब्रा। नोंखौ खाथियाव नुयोब्लासो गोसोफोरा मोजां मोनोब्रा नङाबाथ' नोंबो गोदो खारदोंमोन ना बिराद गाज्रि मोनोलै बिदिबा बेखायनो दा बोरैबा मोनलायलाङो बिदि खोनाबानो। दे जेबो नंला दे गोदोनालाय गोदोन थांबाय। गोसोखांब्ला गोसोफ्रानो खें मोनलायलायोना सुहाबनाय बायदि बेखायनो बुंदों आरोलै सनु। नंगौना? नङा ओरैनोसो नङा। मेदला सोरां मावजि बुन्दा। ओइ मावजि बुन्दि। दे मामारै थांना फैद'। जागोन सनु जागोन ओमफ्रायथ' नोंनि सेराव थाबाय थानोसै ना? जानाय नङा खामानि दंसोयो बिमायाबो फैयासै ना नङाब्लाथ'। नंगौबो आरोलै जेबो नङा दे दा मावफानो होगोन आङो। दे होमबालाय। I'm so happy with you सोरां आंनिफ्राय आरो माब्लाबा गोजान दाजासै। ओमफ्रायथ' ब्रेकिं निउसआबो आरो बेफोरखि माबा ब्रेकिं निउस जायो दुखुनांथावसो मोनो आङो। नंमारगौबो बारानिफ्राय बारा निउसफोरानो बेफोरबायदिल'सै नायनायनिफ्राय नायैयानो साबसिनसै। ओमफ्रायथ' र' माथो आंनि नाम्बारसोलाय जेन'बा सोर फन हरखो आंनावलाय? र' हमना नायनि आङो इनिसो हरदों नामा? हेल' औ सोर बुंदोंमोनबा? आङो माने एमि बाजैया दासिमबो न'आव सहैयाखैना? न'आव सहैनो माने ओंहोथ' नै ओमफ्राय सोरथो बुंदों नोङो? माबालै एमि बाजैया नै एक्सिडेन्टसो जानानै दंना। मा अबेयाव आरो बहाय? जेसे हायो थाब फैदो नामा? नङा ओमफ्राय सोरथो बुंदों नोङो? आरो माबोरै बिदि जानो मोनखो? बेफोरखौथ' आं जेबो मिन्थिला जायखिया एड्रेस हरनोसै आङो फैदो। दे होमबा आं थांगासिनो दानो। अके। एमिया एक्सिडेन्ट जाबाय? आयु ओमफ्राय दायो मा जाखो अबेयाव जाखो माबोरै जाखो? सोरांखौबोथ' आङो बाजारावसो थिनहरबाय ओमफ्राय सिंगादासो आं फैगासिनो दं। आयु एमिया एसेबां बेफोरबायदि एक्सिडेन्टसो जानानै दङमोन दा जाय मानसिया बेखौ हस्पिटालसिम दोनहैदों बिनि थाखायसो दायो मोजाङाव बासिसिगोन नङाब्लाथ' सानखाथारदोंमोन आं मानो दाबो फैयाखै होननानै। एसेबां खस्थ'आव दं मिन्थिबाय जोंहा जेबोखौनो मिन्थिया नाथाय दा आं थांगासिनो एमि र' दायो फन हरनानै खिन्थाहरनोसै आं सोरांनोबो। आइ आफायाथ' आमाइमोननावसो थांदों। माथो मालै सोरखौबासो गोसोखांना गाबदों नामालै? मेहेर बेथा नोंनो खिन्थालांनोसै दे आङो। माथो जाखो ओमफ्रायलाय? जानायानोथ' माथो होनबावनो नोंनि आयौ हिन्जावा बहाबा एक्सिडेन्ट जानानै दंमोनो दा बेखौनो हस्पिटालाव नायनो नागिरदों आङो। मा होनदों? मेहेराबा ओमफ्राय नों न'आवनो थाबाय थादे नोंनि आफाया फैबा खिन्थानानै हो आरोथ' आगै उन्दै दङ ना नों बेजों थाथ'बाय था। ओमफ्राय नों थांसै आरो? एसेबां नेबाय थानो सम गैलिया आंनाव। दे थाथ'दो होमबा बेथा नि आफामोन आबैमोन फैबाय खिन्थाबानो जाबाय दे। बुंखि आयं हिन्जावखौ लायनो थांदों होननानै खोन्था। ओमफ्राय आं एसे लेट जाबोबाबो नोंसोर सिन्था जानो नाङा दे। दे होमबालाय। मेहेराबा थाथ' होमबा दे नोंनि आयं हिन्जावा एसे प्रब्लेमाव दङ ना लायना फैनि आङो। नङा ओमफ्राय सोर खोन्थाहरा नोंनो? सोरनिबा आननोन नाम्बारजों हरदोंमोन ओमफ्रायथ' बियो नाम मख'नानै बुंथारदोंना। आर इउ सियर ना? नङाबा बेफोरबायदि खोथाखौ सोर बेबायदि खेला खालामहरनो। बाय थाबैनो फैगोन आङो। माब्रैथो एक्सिडेन्ट जाब्रबखोलै? आयु जि मेंनायसो मोनबाय माबा। मेहेराबा न'आवलाय रावबो गैया नामा सना? आयं नों? औ आं। नङा ओमफ्राय नोंथ' एक्सिडेन्ट जादोंमोन ना? आया आं मानो एक्सिडेन्ट जालाबायनो सना? जुदि ममालाय माथो होनलांखो होमबा? नै सना
माइमोननावसो थांदोंमोन आरोथ' होनबावनो ओरैबायदि दावराव-दावसिना बेखायनो सान्थि मोनथारदोंमोन आङो आरो बेखायनो आजा उन्दैखौबो बाबानि टिउसन मास्टारखौनो बिफाखौसो लायनो खोन्थाहरबाय आङो मिन्थिया आङो होननानैसो थांखादों आङो आयंआबो रागा जोंबाय थायो नालाय बेखायनो जेबो खिन्थायाखै आङो अब्ला जुदि ममा बहाथो थांखो आयंआ बेयाव दंबा सोरथो लेंहरखो होमबालाय सोर लेंहरखो बिदि होमबाथ' थगायनानैसो लेंहरदों